सानजौफु मुगानि बयखौबो बरायग्रोना लाबाय। दानिया फैदो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नोंथांमोना नायलांदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय लाइक आरो शेयारबो खालामना होदो। दिनैनि ब्लग भिडिअ जाहैबाय मस्ट इन्टारेस्टेड भिडिअ जागोन। नोंथांमोना खोनासंदो, ओमफ्राय खोनासंनानैहाय जोबजासे भिडिअखौ नायलांदो आरोखि लोगोफोर। दायो मेन्डेला सारा मा बिबुंथि होदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लासो स्रायै मिथिगोन। ओमफ्रायो बिथाङा बुंदों जाहैबाय, माने मानसिया जेब्लासिमा माने राफोद जानानैहाय हाबा जाया अब्लासिम मानसिहा माने देरहासार जाया। जिउ जुलियावहाय मानसिया माने बैसोआ राफुंसार जानानैहाय हाबा जायोब्लासो बियो देरहासार जायो संसारावहाय। ओमफ्राय संसारखौ आरामसे जालांनो हायो आरो। साननाय मावनाय बुजिनाय मेन्टेलिटि गासैयावहायबो मानसिया बैसो जानानैहाय हाबाखौ जायोब्लासो राफुंसार जायो। दिनै गाबोन जों नुनो मोन्दों, माने राफुंसार जायैनि जाहोनावहायनो दिनैहाय माने मानसिफ्रा माने हबिजों गोसो थोलायनानैहाय लालायना खारनाय, बेफोरबायदि जों ससियेल मिडियायावहाय जों नुनो मोन्दों। दा बेखौनो फिल्म कमेडि जगतनि मानसि मिस्टार सार मेन्डेलाया बेफोरबायदि माने भाषणखौ होनाय जादों आरोखि। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो जोबजासे, अब्लानो नोंथांमोना स्रायै बुजिगोन। हामबायसै, थेंक इउ। जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला, गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा, बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। जों गावनो मेचर जानांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हानांगोन, अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजों गोसो थोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय, बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसो थोलायनाय, बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया, बे समसिम बेफोर जाबाय थागोन। बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ, आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला, गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा, बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मिसुर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मिसुर जानांगोन, गावनि आथिङाव गाव गसंनो हानांगोन, अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिनजावजों गोसो थोलायनाय, सोरनिबा हिनजावखौ लाना थांनाय, बा सोरनिबा हिनजावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसो थोलायनाय, बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया, बे समसिम बेफोर जाबाय थागोन। मुना खिन्थु माने खोब गोरोबलाया। टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना, जिहेतु मोनसे माने फिल्म जानाय लोगो लोगो एज ए होल मानसिफोरा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डायलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डायलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन, नोंनि स्ट'रिया मा लुबैदों। बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइरेक्ट थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै, बेखौ डाइरेक्टरफ्रा मिथिगोन। जुदि डाइलगजों मिलायाबा, बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन, आंनि जि स्ट'रि, बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्रु बे जायाखै, बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनफोरखौ जोबोद फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे माने दाइनि जिखिनि लाइमोनफोर दं, बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि सोरखौबा फल' खालामनाय, सोरनिबा माबा मोनसे नायनाय, मबाइल नायनाय, बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा, बे बुहुमनिनो बाथ्रा। बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिमा बिफा, गारजेन, जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला, बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला, जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन। बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा। जों गेदेरफ्राबो, बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। सोरनि गथ'आ, गावनि गथ'आ माबायदि सोलिदों, माबायदि नोजोर, बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो
सोरनिबा गथ'आ बिदि बिदि लोरिदोंब्ला बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा खाथिनि लोगोनि समाज बेखौ जों नोजोर होनांगोन। बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला बे गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो समाजाबो गाज्रि जागोन। बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं।